इउटुबारफोरनाव आं माखासे नुदों आं नाम खारिया नाथाय जोंबो लेखा रोंबाबो रोङाबाबो नाथाय सोरांनाय लोगो लोगो सबनि आखायाव मबाइल थायो दा गोदान गोदान इउटुबारफोरा ओरैबायदि ओंखारदों थारमाने माबा मोनसे जाबा गावजों गावनो खमलायो आमुखौ आमुगा रायो आमुखौ आमुगा रायो माने गुबुन जाथिफोरा बेखौ सोलोंलांबाय दङ जोङो बेयावनो थायो नलपारा गामियावनो माने बे न' दंखायो दा औ न' दंखायो ओमफ्राय अरिजिनेल जोंना बिजनिनि ओमफ्राय जोंना हौवानिया बरमानि दिनै नैबे गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नलपारा बेहाय नै बैसागो फोरबो बा बैसागो फांसन खुंगासिनो दं बेहाय दा बेहाय जोंहा फ्लेग बिरनाय लाहार फाहार जादों फिरफिला बिरनायनि थाखाय बेहाय लाहार फाहार खालामगासिनो दङ बेहाय बर'फोरबो दङ हारसाफोरबो दङ माने गुबुन गुबुन हारिनि दं आरोना बेनिखायनो माने मोननैखौबो लादों नायबानो जाबाय नैबे जाबाय बर'नि गोथां गाबनि गामसा आरो बे जाबाय बिहु फालि আৰু আমাৰ 12তম ৰঙালী বিহুৰ উদযাপন সমিতি সাধাৰণ दा जोंहा बेहाय फिरफिला बिरनाय हाबाफारिया जाबाय मोननै फिरफिला बिरगोन मोनसेया जाबाय हारसाफोरनि बिहु फालि आरो मोनसेया जाबाय जोंनि बर'नि गामसा गोथां সকলো উত্তম বন্ধুসকলক অংশগ্ৰহণ কৰাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছোঁ खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि नगेन्द्र बर' जोङो बे नलपारा गामियाखौ गुवाहाटी महानगरनि गेजेराव 1990 मायथाइयावनो गायसननाय जादों आरो बेयाव जों बिभिन्न जायगानिफ्राय फैनानै बेयाव जों थाफैनाय जादों आरो दा जों फैयै फैयै थांनाय 2012 मायथाइनिफ्राय जोंनियाव थानाय गासैबो माने बर' लोगोसे असमिया रावारि आरो जों बर'फोरा लोगो नांनानै रंजालि बैसागु फोरबोखौ जों फालिबोबाय थादों आरो फालियै फालियै फैनानै जों दिनै 12थि आव जों सफैबाय 12थि रंजालि बैसागु फोरबोआ दिनै जोंहा दिनै नैथि बोसोरनि थाखाय जोङो 12थि बोसोरनि थाखाय जोङो बे बाराव प्रथमबारनि थाखाय जोङो साननैनि हाबाफारि लानाय जादों आरो बे साननैनि हाबाफारियाव जों दिनै गाजा गोमजायै खुंनो थाखाय जों माने जों नाजादों जों दा बेयाव नलपारा गामियाव जोङो बयबो रंजालि जों दिनैसिम बे फांसनखौ खुंनायाव जों सरकारनिफ्राय जेबो मदद मोनथ'वाखै दिनैनिफ्राय जागायनानै बे फांसनखौ जों गाबोनसिम लाखिगोन दिनै दा मोनायाव जोंहा हारिमु मोनाबिलि दं आरो सिंगारफोरा दिनै बिद्युत बिकास बिथाङा मोनाबिलिनि हारिमु मोनाबिलियाव 10 रिंगायाव सफैगोन गाबोननि जोंहा गाबोन जों बर' आयदा लाखिदों बर'नि आयदायाव जोंहा सासे जोंनि बर'निनो सासे मेथाइ खनगिरि जों लाबोदों बिथाङा बाक्सा जिल्ला बागानपारा ओनसोलनि बिथाङा गाबोन फैगोन बिथांनि मुङा कमराज ब्रह्म लोगोसे बे बाथौ मन्दिरखौ खोनादों बे बाथौ मन्दिरा माब्ला गायसनबोनाय एसे बुंनो हागोन नामा बे बाथौ मन्दिरखौ जों बर'फ्रा लोगो नांनानै थांनाय 1991 गायसनदों आरो बे हाखौ जोंनो बे ओनसोलनि सासे थागिबि मानगोनां जोंनिनो देबेन बर' बिथाङा जोंनो बे हाखौ दान होदों खमायाव बे हायाव जोंहा 2 कथासो दं दा बेयाव जों बाथौ मन्दिर गायसनबाय जों लासै लासै दा बेखौ जोंनि बर'नि जिथु बाथौ गुबै धोरोम बाथौ बेखौ जों बोसोरफ्रोमबो फालिबाय थायो नैथि मंगलबारखौ जों बेवहाय माने गाजा गोमजायै फालिनाय जायो बिटिआर सोरखारनिफ्राय मोनसे अनसुंथाइ लुबैयो नामा बे जायगाखौ एसे डेभेलप खालामजानो बा बैसागो फांसननि मुङाव माबा मोनसे हरजानो लुबैयो नामा जोंथ' मोनोबाथ' गभर्नमेन्टनिफ्राय जों बेखौ अनसुंथाइखौ लुगैयो जों लुगैयो जे जोंनि जिहेतु बर'नि गुबै धोरोम बाथौ
बे बाथौ धोरोमनि जोंनि जिथु बाथौ थानसालि मन्दिर बे मन्दिरनि मुङाव जुदि बिटिसि बा बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि अनसुंथाइ हरोब्ला जों माने जोबोद गोजोनगोन आरो आथिखालाव आरो बे बैसागो फांसन खुंनो नागिरदों जोबथेसालियाव मिरु जोबथेसालियाव बेनि सायाव माबा मोनसे बुंनो सानो नामा जाहाथे रायजोफोरा एसे जेनेबा नोंथांमोनाबो माबा मोनसे बुंनो सानो नामा जे जेलाव थाग्राफोरनि थाखाय माबा मोनसे बुंनो सानो नामा बैसागोनि जोङो बे जिहेथु जोंनि बिदा फंबाय माखासेया जोंनि बिटिआर रेकर्ड जानायनि उनावबो जिहेथु जोंनि मानसिफोरा दाबो जेलाव जोबथेनानै दोङो बिथांमोनखौबो जों बे नलपारा रंजालि बैसागो फोरबो फालिनाय आफादनिफ्राय जों बिथांमोनखौबो जाहाथे बिथांमोना जेल सिङाव थानानैब्लाबो जों माने बिथाङा मोना गोजोनै थाथों आरो इयुनाव जों माने जोंनि बाथौ आफा बोराइ बाथौनियाव जों आर'ज गाबदों बिथांमोनखौ जाहाथे उदां खालामो बेनि थाखाय जों बिटिआर गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट आरो लोगोसे जों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसिम जों खावलायबाय जे बिथांमोनखौ थाबैनो उदां खालामनो हायो मानोना बे जिथु एकर्ड बे एकर्डआ जिहेतु माने पलिटिकेल एकर्ड खालामनायनि उनाव जोंनि मानसिया जेलाव थानायखौ जों जोबोद दुखु मोनदों आरो जोंनि नलपारायाव थानाय जों बर' फिसाफोराबो दुखु मोनदों जोंनि दुखु मोननायखौ जों बिथांमोननिसिम जों माने खर' गंग्लाय खावलायहरनाय जाबाय आरो जोबथायाव रायजोफोरनि सायाव मोनसे बुंनो सानो नामा मेसेज बैसागोनि जों बेखौनो बुंनो नागिरगोन जे जोंनि जिहेतु आबै आबौमोनानो बे बैसागु फोरबोखौ फालिबोबाय थादोंमोन बे बैसागो फोरबोखौ फालिनांगौ जोंनि जिथु बर'नि धोरोम जिथु बैसागो फोरबोखौ जों फालिबाय थागोन होनना जों आसा खालामो आरो इयुन जेनेरेसनाबो जाहाथे बैसागो दमासि माने मोसौ थुखैनाय दिननिफ्राय सात बिहुसिम जाहाथे बयबो रायजो राजाफोरा गाजा गोमजायै बोसोरफ्रोमबो रंजालि बैसागोखौ फालियो बेनो जों माने जोंनि नलपारा रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादनिफ्रायबो जों खावलायहरनाय जाबाय इयुनाव बे फांसनखौ खुंबाय थागोन नामा जों बेखौ जों हाजासिम जों बे फांसनखौ खुंनो थाखाय जों नाजादों जों दा हयथ' जोंनि नेक्स्ट जेनेरेसनखौ जों फोरोंलांनायनि थाखाय जोंहा मोनसे थांखि लानाय जादों जों फिसा उन्दै सेंग्रा गथ'फोरखौ जोंनियाव दा 15निफ्राय माने 20 बोसोरनि गथ' फिसा सेंग्रासाफोरखौ जों बे बोसोरनिफ्राय लाफानानै जों बिथांमोनखौ माने जोंनि फालिबोबाय थानाय फोरबोखौ जों बिथांमोनखौ फोरोंलांनो थाखाय जोङो नाजानाय जादों बुंनाय माने जथेस्थ' जोंनियाव जेमान जोबथेसालियाव थानाय जोंनिनो बिदा फंबाय एबा जोंनिनो सिनियर गेदेरफोरा दुखु दाहा बे बैसागो बोथोरावबो रंजानो थाखाय न'आवबो थांनो मोनाखै जेरैहाय जोङो न'आव दसेबाबो ओंखाम मोजां जानानैबाबो हयथ' फानलु बाथोन जानानैबाबो जोङो मिनि खुसि दङ नाथाय जोंनि बिदा फंबायफोराबो जोबथेसालियाव थानायफोरा उदां जाहाथे बिदि जों बायदि जानो हानाय बेखौ जों खावलायो नाथाय गोबां दुखु दाहाजों सैज्योनानै माबानानै दिनैसिमबो जोबथेसालियाव थानांदों बहुत गोरोबथानि गेजेरजों गगोन होनना बुंदोंमोन माने गोरोबथायाव गनायाथ' गनांगौमोन नाथाय दायो माखासे जोंनिफोरानो खौसेथि गैया नायबाय दङ गावजों गावनो खमलायबाय थायो माखासे इउटुबारफोराबो गोदानफोरा माखासे माने फोस्रावो बे फोस्रावनायखौ नाथाय एसे खम खालामनांगौ गावजों गाव एसे एला खमलायनाय बुस्थुखौ इउटुबाव जाहाथे आगारनो नाङा बिनि थाखाय गुबुन हारिया सोलो मोनलाङो बिनि थाखाय जोंना मोनसे ओरैबायदि जानांगौ किसुमान गोदो जाबायदिमोन जों नुबोदों उन्दैयाव जेरैहाय माबा मोनसे बिदा फंबायजों बुलायबाबो नांलायबाबो जाहाथे जोङो बेखौ दोनथ'नानै जाहाथे मोजांखौ जों फोस्रावो थ' बिदिनो जोंनि फिउचारनि गथ' गथायफोराबो जाहाथे मोजां बिदि रोंलाङो जाहाथे जोङो नांलायनाय बुस्थुखौ गुबुन हारिया जाहाथे मिथिया जाहाथे बिसोर जोंखौ फोसावनानै इसेखौनो बुरजा खालामा जाहाथे बिनि थाखाय जों दा नुबोदों दा जाहाथे जोंनि बिदा फंबायफोरा एसे दुखु मोनो आं बुंनाया मोनसे गोरोन्थि जादोंबाबो बेखौ दुखु मोननाङा नाथाय आरो फंसे बुंबावो बेयाव थ' ओरैबायदि जाबाय दङ जोङो बिटिआरनि बाहेरायाव दङ नंगौ जोंबो दिनैसिमबो निजेनि बिमा बिफाखौ जों बावाखै जोंनि बिदा फंबायखौ जों बावाखै गुबुन जाथियाव थानानैबाबो आरो जोङो ओरैबायदि रावखौ दिनैसिमबो बिमानि रावखौ जों दाबो फोथांना दोनदों नै दाबो जोंनि रावा माबा मोनसे गोरोन्थि जादों नामा जेबोथ' गोरोन्थि मोनाखै जों सान्दों आरो गोरोन्थि जायाखै गतिके जों गुबुन हारिनि रावखौ एसे खम खालामनानै गावखौनो गाव सिनायथि लानांगौ दाब जायगायाव थादोंबाबो आरो जोंना बे जोबथेसालियाव थानायफोरखौ जाहाथे गाजा गोमजायै जोङो जाय जेमान हायो अनसुंथाइ होनानै हयथ' एबा जिखि जाया दै बथलसेबाबो हयथ' आर'नायानो जा सोरबा फालियानो जा जि हायो गासिबो खौसेथि जानानै जाय हरगोन जाय थांगोन बिसोर गेदेर गोलावफोरनो जमा होनानै जोङो बे बुस्थुखौ जोङो मिनि खुसियै जाहाथे जोबथेसालियाव थानायफोरखौ उदाङै थाबनो उदां मोन्थों आरो प्लास बेयाव माने ओरैबायदि दा जोंथ' जोबथेसालियाव थानायफोरखौ जाहाथे जोंना गेदेर गोलावफोराबो एसे जोंना प्रमद गेदेराबो आरो जायनो फै बिबोबो माने बेफोर बुस्थुखौ किसुमान
बेले बेजेखौ जाहाथे थाबनो सल्भ खालामनो हायो बेखौ गासैबो जाहाथे नाजायो गगन गगन होनना बुंदों बेनि सायाव दा गगन गगन होननायाथ' बहुद बुंदोंमोन नाथाय बिनि सायाव आरो जाबसिनबायसो दङ दायो बे जाबसिननायखौ खोनाबा जोंबो दुखु मोनो नाथाय जोंनि गेदेर गोलावफोरानो बारा गोसो होआखै नामा बिदि मोनो आङो नाथाय जोंथ' फिसासो खिन्थु जोङो सानो थाबैनो गनायखौ जाहाथे मोनसा मोनसे खालामनानै बिसोरखौ जाहाथे फोलावा थाबैनो जाहाथे जेमान जि दङ बेखौ जोंनिफोरा खौसेथि जानानै आरो गेदेर गोलावफोरा नाजानानै जाहाथे बेखौ थाबैनो बहनो इउटुबारफोरनि सायाव मोनसे बुंनो सानो बे नांलाय खमलायखौ आं इउटुबारफोरनाव आं माखासे नुदों आं नामखारिया नाथाय जोंबो लेखा रोंबाबो रोङाबाबो नाथाय सोरांनाय लोगो लोगो सबनि आखायाव मबाइल थायो दा गोदान गोदान इउटुबारफोरा ओरैबायदि ओंखारदों थारमाने माबा मोनसे जाबा गावजों गावनो खमलायो आमुखौ आमुगा रायो आमुखौ आमुगा रायो माने गुबुन जाथिफोरा बेखौ सोलोंलांबाय दङ गतिके बे बुस्थुखौ एसे माने मोजांखौ हर गाज्रिखौ दा हर आरो बेखौ बिरायनाय बुस्थुखौ बारा थिग मोनाखै जोङो माने बेखौ बन्द'खौनो खालामनांगौ बिलकुल हा दा दिनै जेरैहाय नों फंबाय प्रान्जल नार्जारिया जोंनि गुवाहाटियाव फैदों जोंनि हारि होननानै जोङो लेंहरदों हांख्रायहरदों थिग बिदि आरो सोरबा मोजां फैबावगोन बेखौबो जों हांख्रायहरबावगोन नाथाय गावजों गाव जुदि खमलायनाय माबानाय जुदि ओइ आमुखौ रायबाय बे बुस्थुआ जाहाथे बन्द' जानांगौ जोंना एसे नांलायनायखौ जाहाथे बेलेगाव गुबुन हारिया खोनाया बे बुस्थुआ जानांगौ खुलुमबाय आंनि मुङा सबिना बर' आंनावबो मोनसे चेनेल दं हाजोआरि लाइफस्टाइल सबिना बर' दिनै बे जोंनि नलपारा गामियाव गुवाहाटी दातलपारा नतुन बस्ति नलपारा गामियाव जोंहानि आदा प्रान्जल आदाखौ इउटुबार आदाखौ बरायनानै लेंहरदों आरो दिनै जोंनि बैसागुआव ओमफ्राय दिनै दिनैनो फार्स्ट जागायदों गाबोन जोबगोन मेथाइ रोजाबगिरिया जोंनि बर' सासे दं एसामिस सासे दं मा नाम नामखौ बे नायबानो जाबाय बेयावनो लिरनाय दङ बिधु बिकास जोङो बेयावनो थायो नलपारा गामियावनो माने बे न' दंखायो दा औ न' दंखायो ओमफ्राय अरिजिनेल जोंना बिजनिनि ओमफ्राय जोंना हौवानिया बरमानि ओमफ्राय दा बेयावनो थायो आरो ओं बेयावनो थायो ओमफ्राय चेनेलनि नामा मा चेनेलनि नामा आंना हाजोआरि लाइफस्टाइल सबिना बर' अननानै नोंथांमोना आदानि साबसक्राइबारफ्रा अननानै आंखौबो साबसक्राइब खालामनानै होदो दा नै जोंहा खेलाया आराम्भ जाबाय খেল চলি আছে আমাৰ এতিয়া আহি নাপালে অলপৰ কাৰণে পাৰা নাই खनसे खनसेल' जाहैबाय माने खननै सानसे गैया जाहैबाय ना खनसेल' सासेयाव এতিয়া আৰম্ভ হ'ব আৰু এজন দ্বিতীয়জন কি নাম আছিলে নামটো কৈ দি জোনাকনাথ দ্বিতীয়জন খেলুৱৈ এতিয়া আগবাঢ়িব জোনাকনাথ ৰেডি জোনাকনাথ ৰেডি গাড়ী আহি আছে জোনাকনাথ আহি আছে জোনাকনাথ ফেল হৈ গ'ল কৰা নাই এতিয়া আহিছে প্ৰেমজিৎ বড়ো প্ৰেমজিৎ বড়ো এতিয়া খেলিব ইতিমধ্যে আমাৰ আৰু পৰিচালক এজন আহি পাইছেহি গতিকে এখেতক আমি আমাৰ খেলৰ অংশগ্ৰহণ কৰাৰ কাৰণে আহ্বান জনাইছোঁ আৰু এই চেগতে গতিকে আমি আমাৰ শ্ৰদ্ধাৰ পৰিচালক আহি পাইছে অজিত বড়ো আৰু তেখেতক আমাৰ কমিটিটোৰ পৰা এখন ফুলাম গামোচাৰে সম্বৰ্ধনা জনালোঁ আৰু তেখেতক পৰিচালনা কৰাৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছোঁ বিট্টু মণ্ডল এতিয়া বিট্টু মণ্ডলে খেলিব ৰেডি বিট্টু মণ্ডল ৰেডি আহক এয়া ভাঙিলে কিজানি এইবাৰ ঠিক নাই কিবা কৰে ভাঙে এইবাৰ নেকি ভাঙিলে নেকি
বিট্টু মন্ডল নৈবে দেরাবাই বিট্টু মন্ডলে জিকিলে নৈবে দেরাবাই যাইবাই বিট্টু মন্ডল খেল আমার গৈছে আৰু এটা लोगोफोर नैबे हाजोआवनो संसार जागासिनो दं जोंनि बर' फिसाफोरा नायबानो जायो नै गोबां दखान दं आरो बे लामाजोंनो मोनहैयो डाइरेक्ट मालिगाव मोनहैयो जाहैबाय आं दा बेनिफ्रायनो थांसिगोन भिडिअआ बेनो जोबसिगोन दा आङो नैबे हाबाफारिखौ लानाय जाबाय दसे दा आं बेनिफ्राय थांनोसै आरोना नैबे गारि सारि लाबोजोबो गासिबो